बे समाव गसाइगावनिफ्राय लानानै फैदों मोनसे गिदिर रादाब गसाइगाव मोसौ फालांगिनि गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारि साननि समावनो हमनो हादों साब्रै मोसौ फालांगि गसाइगावनि गखल खाथियाव सिमुलटापु पुलिसा माज 2 मोसौजों लोगोसे साब्रै फालांगि हमनो हायो मैया सानजौफुनि 2 रिंगासोआव हमनो हायो साब्रै मोसौ फालांगिरिफोर आसाम सोनाब बंग सीमानि 1 नं गखलखाटा गामिनिफ्राय हमनो हायो माज 2 आयेन बेरेखा मोसौ सोनाब बेंगल आलिपुरदुवार जिल्लानि 12 बिसानिफ्राय आसाम फारसे लाबोनाय समाव हमनो हायो साब्रै मोसौ फालांगिरिफोर नंगौ रायजोआव जेसेनो आयेन बेरेखा मोसौ फालांगिनि सायाव गोख्रों खालामदों एसेबांनो बांनो हमदों आयेन बेरेखा मोसौ फालांगि साननि समावनो हमनो हायो आयेन बेरेखा मोसौ फालांगिरिफोर गसाइगावनि 1 नं गखलखाटा गामिनिफ्राय हमनो हायो माज 2 आयेन बेरेखा मोसौ सोनाब बेंगल आलिपुरदुवार जिल्लानि 12 बिसानिफ्राय आसाम फारसे लाबोनाय समाव हमनो हायो साब्रै आयेन बेरेखा मोसौ फालांगिरिफोर सिमुलटापु पुलिस बिबानगिरि सन्जीब सन्देखिनि गोख्रों नाजानायाव हमनो हायो माज 2 आयेन बेरेखा मोसौजों लोगोसे साब्रै फालांगिरिफोर हमजानाय साब्रै फालांगिरिफोरा जाबाय सन्जु बसुमतारी जहरुल इस्लाम खखन राभा आरो साथिसात बसुमतारी पुलिसा मोसौफोरखौ हमनानै सिमुलटापु पुलिस थानासिम लानानै थाङो हमजानाय मोसौ फालांगिरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला सोनाब बंगनि 12 बिसा मोसौ बाजारनिफ्राय मोसौफोरखौ बायनानै लाबोदों होनना फोरमायो फालांगिरिफोरा এই পশ্চিমবংগৰ পৰা চাৰিজন ল'ৰাই 12টা গৰু লৈ পিনে অসমত আহি আছিলে শ্ৰীৰামপুৰ আৰক্ষী চকীৰ থানা ইহঁতে আহিছে অফিচৰ পৰা আহি পিনে এইবিলাক খেদি ধৰি পিনে ইয়াৰ পৰা 12টা গৰু 4জন ল'ৰাক ধৰিছে 3টা মোবাইল চিজ কৰিছে আৰু 12টা গৰু চিজ কৰিলে ক'ৰ পৰা আনিছিলে গৰু এইবিলাক বেংগলৰ পৰা আনিছিলে বেংগলৰ পৰা অসমত লৈ আহি আছে আছিল আপুনি জানে নেকি এইটো নাজানো স্যার ক'ত লৈ যাই আছে তো ইয়াৰ পৰা লৈ আহিছে বেংগলৰ পৰা অসমত সোমাইছে তেতিয়া চাৰিওতে ধৰিলে আহি পিনে ধৰি চেছ কৰিলে গৰুবিলাক কেইটা গৰু আছে 12টা গৰু আছে 4জন ল'ৰা লৈ আহি আছে এইটো জাগাৰ নামটো জাগাৰ নাম গকুলকাটা নম্বৰ 1 এইটো